बुजि मोनाखै आं हमना मोनाखै मा इसेबां असभ्य हिन्जाव बियो इसेबां धैर्य गोनां हिन्जाव बियो इसेबां बुजानायनि उनावबो बियो खुगा बेखेवाखै। औ आयै बेथ' साननो गोनां खोथा आंबोथ' बेखौनो सानबाय थादों आयै इसेबां बुनायनि उनावबो थैहाबलायनायनि उनावबो बियो आदानि खोथाखौ जेबो बुङाखैनो। ने आयै थारैनो सेलि आरो जुगामिनि आखाइ गैमारा थारैनो जुगामिया गुबुन सेंग्राजों खारखोमा लांदों नामा थार बुंदों नामा सेलिया? आबा नङा नंखाय बुंथारदों बियो नंखाय बुंगासिनो बियो बिनि आखलखौ मोनथिगौ आं बियो पुलिसखौ फिदिंगासिनो बियो आं मोनथिगौ बियो बुजाबाय थागोन बियो थेवबो खुगा बेखेवा बियो आरो बिसोरबायदि मानसिया फानसौ बायदि जायो बेदलाव टाइपनि जायो बिसोरो फानसौ बेदलाव मोनसे खामानियावनो नांथाबना थाबाय थायो बिसोरो नाथाय दा प्रब्लेमा बियो माब्ला खोन्थायो? आयै आरो बेबायदि क्रिमिनेलफोरनि खुगानिफ्राय दिहुननो गोनां खोथाफोरखौ माबायदि दिहुनो आरो गुबुन राहा गैबावला नामा पुलिसफोरनाव? बेखौनोथ' कारेन्ट सक होजायोना होजायाबा आंनोसो आखायाव गथायना होनांगौमोन ओरैबायदि टर्चार खालायगौमोन आङो बियो पुलिसनिख्रुइबो बांसिन टर्चार खालायगौमोन आं खिन्थाखागौमोन। नाथाय आयै बे पुलिसा बुंदों माथो जाया लोङालासिनो गोबां सान दोनबाथाय खुगा बेखेवनोबो हानाय होननानै जों दा नेनांसिगोन साननैसो। बेखौनोथ' खालायनांसिगोन दा बुबाबो खिन्थायाबा मा खालायनो नाथाय बिनि गेजेरावनो जुदि जुगामिखौबो मोनोमोन एसे मोजां जागौमोन बेफोरबायदि अख्रा जातनि हिन्जाव नुवाखैमोनलै इसेबां हौवा जातफोरानो बेसेबा बुजाबानो खिन्थायो खुगा बेखेवो नाथाय बे हिन्जाव जातनि मानसियानो बाप्रे एसेबां अख्रामि नुदोंना दाय मावनानैबो बियो दाय गैया होननानै माबायदि देखायदों। आयै जुदि बियो खोन्थायानो रानथा रानथा थैलाङो मा जागोन? बेबायदि जाया आइदै बुना अबस्था गैया खालायबाय आथिंखौनो थिखांनो हाला आं आइदै बे पापि हारामजादि लैखोनसारि रितुनि थाखाय आं एसेबां खस्थ' सहायनांगौ जाबाय थादों आगोलबो दाबो जेलनिफ्राय गबानो बिखौ बुथारखागोन आं एबार नाङा आंनो धोन सम्पति जेबो नांला आं डाइरेक्ट बिखौ बुथारखासिगोन आं आरो बुबावगोनसो ना मायोथाय बुङागौ माने बुगोन होननानै बुंदोंमोन थैफ्लाना थानायानो हामसिगोन खोमा र' सोरबा फैनाय बायदि मोनदों आं थैहाबना थानाय बायदि थाफ्लानोसै आरे जानजिखौबो सिदा खालायनो हाला खुनुरुखुम बेलथायना थैफ्लाना थानाय बायसा बेहुस बायसा थाफ्लानोसै आं नङाब्ला बे पापि गाम्बारि पुलिसा आंखौ दोखो बुलायगोन थैहाबना थाफ्लानोसै आं बे सिरि दायनिगिरिया सोरबा गुबुनसो दाय गैयि मानसिखौ हमनानै सम बरबाद खालायखैथ' गोसोआव हाजारथा सोंथि जादों सेलिया मानो खिन्थायाखै एसेबां बुजानायनि उनावबो बेसो मोनसे गिदिर खोथाया आसोलाव दायनिगिरिया नेहालासो एक्सुवेलि मा थिग हालाबो जानो हानाय आं हालाखौ एसेबां इजियाव लानो नाङा सेलिखौ दाय हमनायावनो ओजों दायनिगिरिया आंनि आखाइनिफ्राय खारग'लाङाथ' मा खालायनो दा होमबा आं बेबायदि थाबाय थाबा जानाय नङा आं मायबा मोनसे खालायनांसिगोन मायबा मोनसे खालायथारनांसिगोन आं बे हालाजों आं हालानि खोथाखौ पुलिसनो खोन्थानाया हामगोन नामा जेनेबा बेबोथ' सासपेक्टआव दङ आरो बेबोथ' आगोल जोंफोरजों मा खालायनांगौ आंथ' गिनानै पुलिसनो जेबो खिन्थायाखै हालानि खोथायाबो बेनो दे थारैनो जुगामिया आंनि सिगाङाव बेबायदि इसेबां गिदिर बाथ्रा बुंलायनाया फैसानि खोथा रनिनि खोथा बुंनाया बे सोरबा सेंग्राजों मानो खारखोमा लांनो बेबो मोनसे खोथा जाबायना बाट बिदि सानबाल' जायाना र' आं बारहुंखाजों रायज्लायनांगोन मोनसे खोथा प्लेनिं खालायनि आङो बे हालाखौ माबा मोनसे खालायनांसिगोन आरो मा खालायनांगौ बे आंनि दिमागाव सोलिगासिनो आं बारहुंखाजों रायज्लायगोनांगोन दिनै जुलि जाबाय आङो कर्ट मेरेज खालायबाय जुलियानो जाबाय दिनै थेवबो मानो आं खुसि नङा खुसि नाथाय थेवबो मानो आंनि गोसोआ दुखु मोनबाय दङ मानो मेगननिफ्राय मोदै गदों आंना मानो आं जेरैबायदि सान्थि जानांगौमोन बेबायदि मानो जायाखै
आं गुथालखौ लानानै माने एसेबां टेनसन मोनदों आरो बेबायदि दुखु जानानै थानाय दुखुनि जाहोनाबो जाबाय आंखौ गुथाला गानना थांसिगोन। आं माबायदि फसायनो बे गोसोआनो आंना खामग्लिनाय बायदि मोनदों आङो। गोसोखौनो उसुखुदु मोनबाय दं, आं असान्थि मोनबाय दं। साननैनि उनाव गुथालाखौ गारनानै थांसिगोन। आगोलनि खोथाफोरखौथ' आं जेबो गोसोआव गैया, नाथाय दा जेसेबां फैनायनिफ्राय बेनि अननाय मोनबाय, बेनि मोजां मोननाय, बेनि केयार, बेफोरखौ मोननाय नंला। बियो गारनानै थांसिगोन आंखौ। आरोबा माब्ला फैफिनगोन, ओजोंबा माबोरै थायो, आं गोसोखौनो सान्थि मोनाखै। मानोबा गाबबाय थानोसो लुबैदों आङो। मेगननिफ्राय गावबागाव हारसिंनो मोदै गबोगासिनो सानै सानै। आं गुथालखौ एगारहरनो गोसो गैथारा। आं नाथाय मा होननानै बुंनो, गुथालाथ' थांखागोन। हे इसोर, नोंसो मिथिगौ आरो आं मानोबा गोसोखौ मानो एसेबां असान्थि मोनबाय दङ, हमनो हायाखै। गुथाला गोजान जासिगोनसोखाय आं बेबायदि सानदों, मायबासो आं जेबो हमनो हायाखै। मानोबा गोसोखौ उसुखुदु असान्थि मोनगासिनो। गुथाला गोजान जासिगोनखाय आं मा खालायनो हमनो हायाखै। आं थांनो होनो गोसो गैथारा। गुथालखौ आं आंनि खाथियावनो थाबाय थानो लुबैयो। एसेबां गोजानाव थांगोन, मानोबा आं मोजां मोनाखै बे थांगोनखौ। मा खालायनो आं, बेनाथ' थांनाय समानो फैथारबाय। बेथ' थांखागोन आरो आं बुंब्लाबो थानायबो नङा। साख्रिबो बे मोनसे। आं बुजि मोनला मा खालायनो। आं गावनि मोजां मोननायखौ, गावनि अननाय, गावनि हौवाखौ बेबायदि गोजानाव थांनो होनाय एसेबो गोसो गैया आङो। गोसो गैया आङो बेबायदि गोजानाव थानायखौ। मोनजाबाबो मोनलोङाबाबो आं खाथियावनो खामानि मावनानै थाजानो लुबैदोंमोन। बेबायदि गोजानाव थांनायखौ आं एसेबो सुखुवा। मा जायो मा मायो आरो साख्रियाबो बेनो। जंगालावसो थागोन, हाग्रा बंग्रायाव। आं एसेबो मोजां मोनाखै। मानोबा बेबायदि नङा, दिनै अबावबा थांबादि, हाग्रायाव थाबादि मायबा जागोन। नाथाय थेवबो आं बेयाव आरामाव उन्दुना जायै लोङै थागोन। बेयो ओजों हाग्रा बंग्रायाव मा जायो, बेफोरखौ साननानै आं दुखु मोनबाय दं। मानोबा थांनो होनो गोसो गैया आङो। आदा, नों बाजैखौ मायबा बुंदों नामा? नों बाजैखौ? औ, बाजै हाबिलाखौ मायबा बुंदों? आंथ' जेबो बुङाखै। मानो? जेबो नङा दे होनबालाय। मानो, मा जाखो? मायबा जादों नामा? माने आदा, आं दानि बाजैनो मायबा बुंनो होनना थांदोंमोन, ओमफ्राय आं माथोखौनो होआसै बाजैखौ। माथोखौनो होआसै? मा बुंनो नागिरदों नोङो? माने बाजैया गाबबाय थादोंमोन। बेनिफ्राय आं आरो नों मायबा बुंदों खोमा, बेनिखायनो गाबदों खोमा, बेबायदि होननानै माथो होआलासिनो दरखं मोखांनिफ्राय फैफिनदों। मायबा बुंदों नों बाजैखौ? मानो गाबदोंबा? गाबदों हाबिलाया? मानो गाबदों बेलाय? जोंबोथ' रावबो जेबो बुङाखै। आं आरो नोंखौसो मायबा बुंदों सानदों। आंथ' जेबो बुङाखै आगै। मानो गाबदोंथाय होमबा बियो? र' आं रायज्लायनि र'। आगोलाव बेबायदि गाबनाय नुवाखैमोन आं बाजैखौ। दिनैसो मानो गाबखोथाय बाजैया? दिनैनो कर्ट मेरेजबो खालायबाय, दिनैनो गाबबायबो बाजैया। दुखुआवसो बिमा बिफाखौ गोसोखांना गाबदोंबा? र' रायज्लायगोन र' आं दाहाय, मानो गाबदों बियो। रायज्लायगोन र' आं। आबा, बारहुंखा। औ आयै। मा? आबा, नों जे दहाय बुंदोंमोन, बेबायदिबोथ' जानो हानाय। दहाय आं बुंनाय बाथ्रा? माखौ? माखौ माने सेलेनि खोथाखौ बुंदों आं। सेले आरो जुगामिनि खोथाखौ बुंदों। जों सेले आरो जुगामिखौसो सानबाय दङ। गुबुन फारसेथिं सोरबा गुबुनसो दंबालाय? जुदि दायनिगिरिया सोरबा गुबुनसो? औ, जानोबो हानाय। आंनि गोसोआथ' फोथायाखै, आं सेलेखौनो होननानै सानो। नाथाय बे जोंनानै फैनाय बोराया, बे बोरायाबो जानो हानाय। सोर? बे हाला बोराया? औ, मानोना बिनि आखला मोजां नंखाया। आरो नों मोनथियासो, नाथाय आं मोनथिगौ। बे सेलि आरो बे हालाया आगोलनिफ्रायनो सिनायलायखागौ। मा? आगोलनिफ्रायनो सिनायलायखागौ बिसोरो? औ,
बिसोर आगोलनिफ्रायनो सिनायलायखागौ। जानो हागौ शेलिया हारसिं मावाखै, जानो हागौ बिसोर ग्रुपैबो मावजोबनो हानाय, जानो हागौ शेलिजों आरो बे हाला बोरायजों आखाइ दङआनो। बिसोर सानैबो जोंफोरनि न'खौ धंस' खालामनो थाखाय, जोंफोरनि सम्पतिखौ मोननो थाखाय लोगो नांनानैबो बे खामानिखौ मावनो हानाय। औ आयै, बेबायदिबो जानो हानाय। होनबा नों आगोलनिफ्राय आंनो मानो खिन्थियाखै बे शेलिजों आरो हाला बोरायजों सिनायलायखायो होननानै? नङा माने आबा, आं बे बाथ्राखौ एसेबां गोसो होआखैमोन। आंनि माइनाव बे खोथाया फैयाखैमोन। दा होनबा मा खालायनो? खालायनायाथ' आं मोनसे प्लेनिं सानदों, मोनसे आइडिया दङ। जुदि रनि गोमानायाव बिसोर सानैनिबो आखाइ दङ, बिसोर सानैबो हमजागोन आरो हालानि दारैनो हमजागोन। माने माबायदि? आं बुजियाखै आयै। बुजियाखै माने आंनि प्लेनिंआ जाबाय हालाखौ जोंफोरनि न'आव लाबोनाय। मा? बेयो मोजां जागोन जानो? बेखौ लाबोब्ला जोंफोरनि खैफोदा बारायबावाथ'? जोंफोरनि खैफोद बाराया, हालानिनो खैफोद बारायगोन। नाथाय माबायदियै? प्लेनिंआ जाबाय हालाखौ मोजां जानानै जोंफोरनि न'आव लाबोनोसै। बिनि उनाव साननैसोनि उनाव बिखौ ओरैबायदि केसाव फासायगोन जाहाथे बियो पुलिसाव थांनो गोनां जायो। ओरैबायदि केसाव बिखौ, ओरैबायदि सिखाव दाखायत, जायखिजाया ओरैबायदि गाज्रि केसाव बिखौ फासायगोन, पुलिसनि नोजोराव गोलैहोगोन बिखौ। बेबायदि खालायनो हागोन जानो आयै? मानो हाया, हागोन। आं मिथिगौ हालाया मोजां जानानै बिजों कमप्रमाइस खालायलाबानो बियो फैगोन जोंहानाव, आरो बिखौ बेनो फासायनायनि जोंनि मोजां लामा जागोन। बियो जेरैबायदि मानसि, बिखौबो जों एरैबायदिनो जोंनि जेनि फान्दोआव फासायनांगोन। मानोना शेलि आरो बे हाला, बिसोरनि अनगायै जोंहा आरो रावबो बेबायदि सुथुर गैयानो। बिसोर सानैनि गेजेराव सोरबा सासेयानो जागोन जाय आंनि फिसाज्लाखौ खोमा होदों। बिनिखायनो हालाखौ जोंफोर गावनि न'आव लाबोनांसिगोन आरो बिखौ उल्था गाज्रि केसाव फासायनानै बिखौ पुलिसनियाव लांनांगोन। ओमफ्राय पुलिसा गावबा गावनि दिहुनगोन खोथाखौ। अब्लानिया हालाया डाइरेक्ट पुलिसनि नोजोराव गोग्लैगोन। आयै, प्लेनिंआथ' मोजाङानो। होनब्ला जोंफोर गोबाव खालायला, गाबोननो हालाखौ जोंफोरनि न'आव लिंहरगोन। अके आयै, जागोन। नाथाय मोनसे खोथा आबा, हालाया फैब्लाथाय नोंनो गोबां बाथ्रा बुंगोन। नों बेफोर बाथ्राफोरखौ जेबो गाज्रि सानालासिनो, जेबो रियेक्ट खालायालासिनो येस येस अके अके बेबायदिल' बिनि सिगाङाव दिन्थिलांबाय था। औ आयै, बेबायदिनो खालायगोन आं। आदाखौ मोनफिननो थाखाय हालामा आं जेबाबो खालायनो हागौ।